Welcome to our girly channel. So दिनै जोङो 3.2 नि 4 नाम्बारखौ सावरायनोसै। 4 नाम्बार दं 4 नाम्बाराव मा खालामदों? खोरजानाय खोरजायखौ जोङो नायग्रोमनो होदों आरो नायनानै जुदि खोरजानाय नंगौब्ला मा खालामनो होदों जोंखौ मावफुंथायफोरखौ बो सावगारिजों दिहुननो होदों। दा खोरजानाय खोरजाय बेखौ माबोरै नायो बेखौ जुदि बुजियाब्ला नोंसोर आगोलनि भिडिअखौ नायनानै ला 3 नाम्बाराव बरिया बुजायना होखानाय जाखाबाय। सो एबार जोङो 4 नि 1 खौ सावरायनोसै। से नाम्बार दङ x plus y equal to 5 इनिफ्राय 2x plus 2y equal to 10 दा therefore मा खालामग्रोनांगौ x plus 5 खौ बिथिं लाबोग्रोनांगौ equal to 0 दा नैनिखौबो बिथिं लाना फै 10 खौ equal to 0 therefore a1 equal to मा 1 b1 equal to 1 c1 equal to मा -5 मानो जाखो x1 नि सिगाङाव मा दङ जेबो गैया माने 1 मोनसे दङ बे 1 जाबाय y1 नि सिगाङाव मा दङ जेबो गैया माने बेबो 1 जाबाय दा x बो गैया y बो गैया माने जोंना c जायो दा c1 आ मा जागोन -5 बिदिनो नैनिया जालायगोन a1 आ मा जागोन x नि सिगाङाव मा दङ 2 सरि नैबे a2 जागोन नैबे x a1 बा नैबे a2 दा नैबे सरि नैबे b2 जाबाय b2 मा दङ y नि सिगाङाव मा दङ 2 ओमफ्राय c2 इक्वल टु मा दङ -10 दा दिननिफ्राय चेक खालामदो a1 बाय a2 चेक खालामदो a1 बाय a2 मा जागोन 1/2 ओमफ्राय b1 बाय b2 मा जागोन जोंना इबो 1/2 जोंना इबे समानबा जोंना c1 बाय c2 खौबो जोंना नायथारनांगोन c1 बाय c2 मा जागोन जोंना c1 बाय c2 इक्वल टु मा जागोन -5 बाय -10 माइनास कैंसिल ओमफ्राय 5 जों 10 आ थांगोन 2 मा मोनखो 1/2 देयरफॉर मा मोनखो जोङो y बाय 1 a2 equal to b1 by b2 equal to c1 by c2 दा जोंना बिदि जायोबा जोंनिया मा जागोन नांजाबलायनाय आरो नांजाबलायनायबा मा जागोन बियो खोरजानाय दा खोरजानाय जुदि जायोब्ला जों मा खालामनांगौ खोरजानाय जायोबा जोङो बेखौ बो सावगारिजों मावफुंथाय दिहुननो नांगौ दा बो सावगारि दिहुननो कारणे जोङो नैसोर मोननै हांखोनिफ्राय जों मा दिहुनना लानांगोन बिन्दो मोननै दिहुननो कारणे जों नेव एक्सट्रा खालामना लानोसै हांखो मोननैया मा होदोंमोन जोंनो x plus y equal to 5 आरो मोनसे मा होदोंमोन 2x plus 2y equal to 10 दा बिसोर मोननैनिफ्राय बिन्दो मोननै दिहुननांगोन आगोलनि बायदि टेबल क्रिएट खालामनांगोन टेबल बनायनोसै जोङो x आरो y नि मानखौ बिन्दो बहायनोसै मोननै दा नैबे x नैबे y दा नैखौ x equal to मा लिरना होनोसै 5 - y दा y नि मानखौ जायखि जाया हो नै y नि मानखौ जुदि जोङो 2 होबा x नि माना मा जाहैगोन 5 - 2 y नि जागाव मा होखां 2 इक्वल टु मा जागोन 3 होमबा x नि माना मा जाखो x नि माना 2 थिग बिदिनो y नि जागाव जुदि 3 होबा x नि माना मा जागोन 2 फजना होबानो जाबाय नियाव दा बिन्दोफोरा मा मोनखो मोनसेया जाबाय 3 आरो मोनसेया जाबाय 2 मोनसेया जाबाय 2 आरो मोनसेया जाबाय 3 नैबे खदाय फार्स्टनिया x सेकेन्डनिया y x y नैबे y नैबे x दा बिदिनो नैखौबो खालाम दा नैखौ जों नैजों रानजायोबा नैजों गासैखौबो राननो हागोन मानो रानगोन जोङो खदाय सानफ्रोमबो जोङो जेसेबां हायो उन्दै खालामनो नाजा गिदिर अनजिमा लाबा नोंसोरानो खस्थ' मोनगोन स' बेनिखायनो जों नैजों गासैखौबो राननो हाबाय गासैखौ राननो हाबा नैबे x थागोन नैबे थागोन y नैबे थागोन बेसेबां 5 दा नुनो थांबाय जे नैसोर मोननैबो मा समान होननो थाङोब्ला मा जागोन जोंना जों गासैखौबो जों मा खालामनो हागोन इनो होनना मोनसे लादों माने नांजाबलायनाय होनदोंना दा नैयाव दा नोङो 2 होबा नैबे मा जागोन 3 नैबे 3 होबा मा जागोन नैबे 2 माने एखे बिन्दो मोनबाय आरो 2 आरो 3 ओमफ्राय 2 आरो 3 दा बेखौ जोङो बो सावगारियाव बोनांगौ बो सावगारियाव बोनो कारणे आं एसे नेवनो आखिना होनोसै नोंथांमोना ग्राफ पेपाराव आखिबानो जाबाय दा नैबे 1 2 3 4 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 नैबे x डैश नैबे y नैबे मा y डैश नैबे 1 2 3 4 नैथिं -1 -2 -3 -4 नैथिं 1 2 3 नैथिं -1 -2 -3 नैबे 0 0 नैबे बिनिफ्राय नै बिन्दोखौ बजनसै 3 2 मा जागोन x आ जाबाय 3 जों थांबाय ओमफ्राय नै y माथिं नैथिं दा y ना नैथिं थाङो नैसिम नैया y नि माना नैबे मा जागोन 3 आरो 2 थिग बिदिनो 2 3 मा जागोन 2 सिम थांबाय x आ आरो y आ 3 सिम नैसिम थांबाय नैबे मा जागोन जोंना 2 3 दा बिसोर मोननैखौ फोनांजाबना होनानै एसे बोना होबानो जाबाय जोंना बेनो मोनबाय जोंनि मा हांखो दा नैनि बिन्दोनि कारणे 3 2 नैबे 3 2 2 3 नैबे 2 3 दा होमबा मा जागोन मोननैनिबो कारणे हांखोआ जे x plus y equal to 5 आरो नैबेनो जाबाय 2x plus 2y equal to 10 दा जोंनिया मा जागोन दा सल्युशना मा जागोन दा माने बेखौ मा होनदों
दा जोंखौ बोसावगारदों मावफुंथाय दिहुन मावफुंथाया मा जागोन दा जुदि नांजाबलायनाय थायोबा बेखौ जों आगोलैनो सावरायखादों जुदि नांजाबलायनाय थायोबा बे मा जायो जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय थायो देयारफोर मा जागोन एन्सारा जोंना देयारफोर जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय थायो माने मानो होनबा माने इसोर नाय बिनि सायावनो बियो दंना बेयावबो मावफुंथाय दङ बेयावबो दङ एकदम जोबथाहै माने जेराव मेराव मावफुंथाय माने बिनि सायावनो बे दं जुदि दानलायोबा मोनसेल' मावफुंथाय माने दानलायनायबा जोंना मा जागोन नै जिउ दानलायदों बेनो जाबाय मावफुंथाय आरो दानलायाबा लिकबाथ' बुंनो नाङा बेनो मावफुंथाय गैया मानो होनबा दानलायाखैनोबा नैबेथ' नाय बिनि सायावनो बे दङ बेनि सायावनो आंखौनो बे दङ नैनिया होमबा मा जागोन जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय मोनगोन दा नेक्स्ट कुइसनखौ सावरायनोसै दा नै नाम्बाराव दं नैबे 4नि नै नाम्बाराव x - y = 8 3x - 3y = 16 देरफोर चेक खालामदो दानि बायदि फार्स्टआव खालामग्रोना ला y = -8 = 0 नैखौ 8खौ इथिं लाना फै माने जेनेरेल फर्मुलाया नै बायदि ना जोंना x + by + c = 0 माने c आ नैथिं थाथारनांगोन बिथिं थाबा बिथिं लाना फैथारा नोंसोर दा 3y - 16 = 0 देरफोर मा जागोन a1 आ नैनि सिगाङाव मा दं 1 दं जेबो गैया माने 1 दै ओमफ्राय b1 आ मा जागोन y नि सिगाङाव मा दङ 1 जागोन खिन्थु बेयाव माइनास दङबा जोंना मा जागोन -1 ओमफ्राय c1 आ मा जागोन -8 बेनिफ्राय b1 आ a1 आ मा जागोन 3 b2 a2 b2 आ मा जागोन -3 c2 आ मा जागोन थिग बिदिनो -6 दा बेनिफ्राय चेक खालामदो खोरजानाय नंगौना चेक खालामग्रोनो होदो ना आगोथाय ओमफ्राय मा खालामनो नैबे मा जाबाय 1 मा जागोन नैबे 3 1/3 मोनबाय बेनिफ्राय मोनसे जागोन b1/b2 b1 आ दङ -1 b2 आ दङ -3 = 1/3 मा जागोन माइनास केन्सेल दा बिसोर मोननैया मा जागोन समान जाबाय देयारफोर एगेन मा खालामनांगोन c1/c2 c1 आ दङ -8 इबे दङ -16 इबे केन्सेल नैबे जाबाय 2 = मा मोनखो 1/2 देयारफोर मा मोनखो जों 1/1 एबा 1/a2 b1/b2 does not equal to c1/c2 मानोना नैबे जोंना समान नङा मानोना नैबे 1/3 नैबे 1/2 देयारफोर नैबायदि थायोबा जोंना मा जायोमोन नैबायदि थायोबा मा जायोमोन हांखो मोननैया मा जायो लिक जायो होमबाने लिक जायोबा जोंना मा जायोमोन लिक जायोबा जोंनिया खोर जायो आरो खोरजायै जायोब्ला जों बेखौ मावफुंथाय दिहुननो नाङा मानो दिहुननो नाङा मानोना जुदि खोरजानाय जायोबा जोंनिया मावफुंथाय गैया मानोना लिक जायोबा जोंना मावफुंथाय गैयाबो जों मिथिखागौ देयारफोर जोंना मावफुंथाय गैया देयारफोर मा जागोन दा इनिया खोरजायै देयारफोर दा बेजों जोङो बेखौ दा मावफुंथाय दिहुननो नाङा नेक्स्ट कुइसन खालामलायनोसै दानियाबा दानिबो जाबाय 3 नाम्बार दानि उनाव 6 आ बिथिं होनाय दङ c आ नैनिबो c आ नैथिं होनाय दङ बिदि बेखौ जा जों एडिट खालामनो दरकार गैया बेबायदिनो डाइरेक्ट लिरखादो a1 = मा 2 b1 = y नि 1 मा दङ 1 c1 = -6 बिदिनो a2 = मा दङ 4 b2 = -2 बेनिफ्राय c2 = मा -4 देयारफोर a1/a2 चेक खालामदो a1/a2 मा दङ a2/4 = मा 1/2 नैबे 2 थांगोन ना केन्सेल थांगोन b1/b2 चेक खालामदो b1/b2 चेक खालामबा मा 1/-2 फजोबा नैबे जाय 1/-2 नैबे जा नाय बिसोर मोननैया जोंना समान नङा दा समान नङाबा c1/c2 खौ जोंनो दिहुननो दरकार गैया देयारफोर मा जाखो a1/a2 does not equal to b1/b2 दा नैबायदि जुदि does not equal थायोबा जोंना आगोलनो बुजायनो हाखादों मा जायो जोंना दानस'लायो आरो दानस'लायनाय जाबा मा जायो जोंना 3 नाम्बाराव आगोलनि भिडिअ खालामनाय दङ दानस'लायोबा मा जायो खोरजानाय देयारफोर मा जागोन इयो खोरजानाय दा खोरजानाय जायोबा मा खालामनांगोन जोङो सावगारि बोनानै मावफुंथाय दिहुननो नांगोन दा मावफुंथाय दिहुनसै दा मावफुंथाय दिहुननो कारने बिन्दो दिहुनना लानोसै बिन्दोफोरखौ दा 2x + y - 6 = 0 दङमोन दा बि दिहुननो कारने y खौ लाखिनानै 6 - 2x खालामबाय दा y खौ आन्था मानो लाखिखो 2x खौ नैथिं लाखिबा जोंनो माने 2 आ एसे दिहुननो माने एसे झामेला जायो बेनिखायनो y खौ लाखिनाय जाबाय गावबा गावनि सुबिदा हिसाबै लाबानो जाबाय नोंथांमोना सुबिदा हिसाबै दा नैनिफ्राय आङो माखौ लानोसै x आरो y खौ दिहुनसै बिन्दोफोरखौ दिहुनथारनांगोन जुदि नोंथांमोना सलुसन दिहुननांगौबा सावगारदों दा नैयाव जायखिजाया होदों दा नैयाव नैखौ दा y = 6 - नै x नि जायगायाव जुदि जोङो 3 होयोबा मा जागोन 2 × 3 = 6 - 6 मा जागोन 0 नैबे मा जागोन होनबा y आ लाथिख' दा थिग बिदिनो y = 6 - 2 नै x नि जायगायाव मा होनसै हमना ला आं होनसै 2 नै होनसै 2 = 6 - 4 = मा जागोन नैबे जागोन एन्सारा 2 बिन्दोफोरा मा मोनखो 3 आरो 0 आरो नैबे मा 2 आरो 2 दा बिदिनो नैबे मा जागोन दा नैखौबो खालामदो नैबे दङ 4x - 2y - 4 = 0 दा नैखौ उन्दै खालामना लानोसै उन्दै खालामबा नैजों रानबा मा जागोन 2x - y - 2 = 0 implies that -y = 2 - 2x जाबाय =
y जों गासैखौ सानजाबना होनसै y इक्वल टु मा जागोन 2x माइनास y माने 2x आ नैबे प्लास जागोन ना बेखौ सिगाङाव लाबाय नैबे माइनास जागोन ना बेखौ मा लांखो 1 आव उनाव लांबाय माने y जों सानजाबदों आरो बेखौ गासैखौबो y जों सानजाबाय नैबे प्लास जाबाय नैबे माइनास जाबाय नैबे मा जाखो प्लास जाबाय देयारफोर जों दा मा खालामनांगौ बिनिफ्राय जोङो नै टेबलखौ क्रिएट खालामलायनांगौ दानि बायदि क्रिएट टेबल नैबे x नैबे y दा इथिं x दङ ना नैबे जुदि x आव 1 बाहायबा नैबे मा जागोन x आव जुदि 1 होबा 1 2 2 माइनास 2 इक्वल मा जागोन 0 नैबे मा जागोन होनबा 0 x नि जायगायाव थिग बिदिनो नै जुदि x नि जायगायाव y इक्वल टु 2 * x नि जायगायाव जुदि 2 होबा मा जागोन नैबे जागोन 4 माइनास 2 इक्वल टु मा जागोन 2 होमबा जुदि x नि जायगायाव नैबे 2 होबा नैबे मा जागोन 2 दा बिन्दोफोरा मा मोनखो नैनि बिन्दोफोरा मोनसे 1 आरो 0 आरो मोनसे मा 2 आरो 2 दा नैखौ जों बो सावगारियाव बोना नायनोसै दा जों बिन्दोफोरखौ मा मोन्दोंमोन नैनिया नैबे 3 0 आरो नैनिया 2 2 ओमफ्राय नैनियाबो 1 0 आरो डाबल 2 दा नैखौ फजनसै 3 0 3 आ नैथिं थांदों x नि माना 3 आरो y नि माना 0 होमबा नैबे जागोन बिन्दोआ जोंना होमबा थिग बिदिनो डाबल 2 नैबे जागोन 2 नैबे जागोन 2 होमबा बिन्दोआ जागोन नैबे जाबाय जोंना नैबे जाबाय डाबल 2 दा बेखौ जों फोलांजाबना होनसै नैखौ दा फोलांजाबनोसै बरियानो स्केल जेबो बानजाबाय दे आरो ग्राफ पेपारावबो नैबे दा आंनि आखाइजों बोनानै लाइनखे माजों सिदा जायाखै दा नै हांखोआनो जागोन जोंनिया मा 2x plus y minus 6 minus 6 equal to 0 आरो थिग बिदिनो नैखौ फजनसै 1 0 1 0 आ नैबे जागोन नैबे 1 0 आरो डाबल 2 आ जागोन नैबे दा बेनिफ्राय मा खालामदो बेखौबो ओरै बोनो होदो नै माजों जानांगोन दे बिथिं थांनांगोन नैबे ओरै जाबाय सिदाबो आरो आंनिया सिदा जायाखै नालाय सरि सिदा जायनि खारने मानोना आं आखाइजोंसो बोदों दा नैबे मा जागोन 4x minus 2y minus 4 equal to 0 दा नैया मा दानस'लायदों मोननैबो हांखोआ नैयाव दा नै बिन्दोआ मामोन जोंना 2 आरो 2 दा देयारफोर मा जागोन बिनि मावफुंथाया मा जागोन मावफुंथाया जाबाय मा जागोन x इक्वल टु 2 आरो y इक्वल टु 2 मानोना जोंना नैबे x नि मानाबो 2 y नि मानाबो 2 माने जेराव दानस'यो बेनो जाबाय जोंनि मावफुंथाय नै 4 नाम्बार खालामसै दा नैबे दङ a1 इक्वल टु मा 2 b1 इक्वल टु -2 c1 इक्वल टु मा -2 बेनिफ्राय a1 आ नैनिया a2 आ दङ 4 b2 आ दङ -4 बेनिफ्राय c2 आ दङ -5 देयरफोर मा जागोन a1 बाय a2 इक्वल टु 2 बाय 4 1 बाय 2 ओमफ्राय b1 बाय b2 इक्वल टु -2 बाय -4 माइनास केन्सेल नैबे जागोन 2 2 निफ्राय ब्रेकेट दानबा 2 इक्वल टु मा जागोन 1 बाय 2 ओमफ्राय c1 बाय c2 इक्वल टु मा जागोन c1 आ दङ -2 नैबे दङ -5 माइनास केन्सेल 2 बाय 5 देयरफोर जों नुनो मोनबाय दे मा a1 बाय a2 जों b1 बाय b2 आ समान बाट c1 बाय c2 आ मा जोंना समान नङा जुदि दा नैदि जायोबा जोंना बिदि जायोबा मा होदोंमोन आं नोंथांमोनखौ दानिनो आगोलनि भिडिअनो बुजायखाना होनाय जाबाय दा जोंना बिदि जायोबा मा जायो जोंना लिक जायो आरो लिक जायोब्ला जोंना मा जायो खोरजानाय जाया माने खोर जायो देयरफोर मा जागोन बियो खोर जायो दा बेयावनो जोब्बाय जोंना दैखर खोरजायै जायोबा जों बेखौ मावफुंथायखौ दिहुननाङा मानोना जोंना मावफुंथाय मोना स' नै भिडिअ एसेनोसै स' नोंथांमोना जुदि नै जोंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक हो आरो शेयार खालाम हाजासे मानि स' आरो नोंथांमोना जुदि दासिमबो जोंनि भिडिअखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला आरो जाहाथे गोदान भिडिअखौ थाबैनो नायनो खारन नोंथांमोना मा होनदों बे मोनसे बेल दङ ना बे बेलखौ थुनानै होबानो जाबाय स' थेंक इउ गाइस बाय बाय